सोरबा सोरबा बिजेपियाव थांदों होननाय खोनानाय लोगो लोगो आं मोदै। बेखौ जों फैनो नाङा होननानैसो रावखौ बुंनो हाया। सोरनि लाफैनाय, सोरनि सोबनाय, सोरनि अनेक थाखाय बारग'नो थाखाय बड'फाया मानो आलादा रायजोनि आन्दलन खालामजायामोन? मासे बोरमानि दुखुनांथाव जाथाय दिन्थिनो थांगासिनो दं लोगोफोर। दाथ' लामा सामा बानायनाय बिराद मुखुब जाथावदोंना लोगोफोर। थिग बे समावनो नैबे सेरफांगुरि क'क्राझार थांनाय लामायाव जायनाखि आलाखाथ्रा लगायबाय थायो, बे लगायनायाव मासे बोरमाया सिथाबनानै गोदोनानै थानाय बे जाथायखौ नुसनदां, बेखौ नोंथांमोना बेखायनो थांगासिनो दं, नायलांबाय थादो लोगोफोर। लाव बोरमाया गोदोनानै दं नै लोगोफोर। वाव, मा जाबावनांगौलाय, सिमोर लगायग्रा आलाखाथ्रायाव नै बोरमा बेबायदि गोदोनानै दं आलाखाथ्रायाव। मा खालामबावनांगौ जाखो बेबा सोरनिमोन? सेसलै, बोखानो हागोन ना हाया खाथि थांनायनि। वाव, गुफुरबाय। आयै, बेखौ बोरै बोखानो हाबावनांगौ? सोरनि बोरमामोन? आयै, हालालै, बेखौ फुरा गोदोखाबाय बुस्थुआ। आयौ, हागोन ना हाया जाखो? गिलायलाङोलां। सोरनि मोनथाय बोरमाफ्राबा? गिदिरथारमोन बोरमाया, आलाखाथ्रायाव गोदोबाय, आखुवा थुवा गोदोजोब्बाय आरो लोगोफोर। बेखौ आं मारै बोखानो हाबावनांगौ? आजा आजा, बोरमाया गिदिरथारमोन, खुगासो गबाय। मोदोमा बोरै गबावनांगौ जाखो? आयै, बोरमाया गिदिरथारमोनलै। आजा आजा, इस फुरा गखायालै, खुगा खुनु मथे गबाय नै। आयौ, ओरैबायदि सिथाबबाय। हायालै, इस मासि गोरोंलाय। आजा, हाया, फुरा आलाखाथ्रा सिथाबबाय गोथैसालि। आलाखाथ्रा सावबाय अमाया माबायदि सेसखा, फुरा सिथाबजोब्बाय। आजा, सिथाबजोब्बाय सेस। लोगोफोर, सोरनि बोरमामोनथाय? गामियाव थानानै खोन्थाहैनांसिगोन। सेसखा, मा फैबाव दे। हे हे हे, आलाखाथ्रा जिबायदि गोरानै बोरमाया गुफुरमोन। जाला, गामियाव थांनानै एसे खोन्थाहैनोसै आं लोगोफोर। नैबायदि नै बे आलाखाथ्रा सावग्रायाव आलाखाथ्रायाव बोरमाया गोदोनानै थाबाय नै। गामियाव थांनानै खोन्थाहैनोसै आं। सिगाङाव बेबायदिनो गोबां बोरमा गोदोनानै थाबाय लोगोफोर। पाब्लिकफ्रा मा मोनजायो मा मोनजाया लससो जागासिनो नैबे जायगायावनो। गोथैबारि बे हाग्रा बंग्रा, बेयाव सिमेन्ट लगायो, बोरमाया बावनो थाबथानानै थाबाय। खोन्थाहैनोसै आं गामियाव सोरनिमोन लोगोफोर। बिदिनो जायो, गिदिर गोलावफ्रा मोनजायो खामानि मावनानै, गरिब गुन्द्राफोरनि दाउ अमाफ्रा बेबायदिनो थैनानै थालांनो गोनां जायो। बेनो जाबाय बर'नि मा होननांगौ जायो, बर'फ्रा बेबायदिनो सेस जालांसै नामा सानफा एफा। थ' बिदिबा लोगोफोर थेंक इउसै, thank you for वाचिं। गोसोखांनाय सान। बड'फाया मानो आन्दलन खालामामोन? उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फाया मानो आन्दलन खालामामोन? खालामनायनि गुदियाव सोर दं? सोरनि गादबनाय, सोरनि नाख्लायनाय, सोरनि सोबख'नाय, सोरनि अत्यासारनि थाखाय बारग'नो थाखाय बड'फाया मानो आलादा रायजोनि आन्दलन खालामजेनामोन? गोसोखांनाय सान। सोरमोन बिथांखौ आन्दलन खालामनो बायध' खालामनाया? बे दिसपुरा नंगौना नङा? बै दिसपुरा नंगौना नङा? इउनिभार्सिटि हस्टेलनिफ्राय थफ्ला गारन जानाय लेखा फरायनो थांनाया मा दाय दं? आइखौ आफाफोर दा सोर गार'ना बेखौ? नैबे नैबे नै जोंहा बिथांमोनाबो अत्यासार जादों गोदो कटन कलेजाव फरायबा। मा खारनाव जोंनि बर' फिसाफ्रा मेडिकेल कलेजाव मेडिकेल फरायनो थांबा, इन्जिनियार फरायनो थांबा मानो थफ्ला गारन जायोमोन हस्टेलनिफ्राय? सोर गारनदोंमोन बेखौ? अत्यासार बुनानै बुजालायनानै थानो हायिनि फरायनो हायिनि थफ्ला बिमा गाबफैनांदोंमोन। दख'ना गाननांगौ हयथ' फरायनो मोननाय, दख'ना गाननानै हयथ' फरायोमोन हायामोन। साबै साबा बर' फिसाया गुवाहाटि कलेजाव इउनिभार्सिटियाव लेखा फरायनो थांनाय मानसिफ्रा गावजों गाव बर'जों बर' लोगो मोनलायना बर' भाषा रायलायबा बेखौबो सोबायो, बेखौबो सोबायो, बेखौबो सोबायो। दिनैनि दिनाव बरागारिनि मानसिया सोरबा बिजेपियाव थांदों होननाय खोनानाय लोगो लोगो आं नुदों बयो मानो बेथ' बड'फा। अपमान खालामनाय जाबाय नङा होमबा? बेथ' बड'फानि निथि आदर्शखौ ध्वंस खालामजोबनाय जाबाय। बे बड'फाया जायफोरनि हेंथायै जुजिनानै आलादा रायजो दिनैहाय दानो स्रिस्टि खालामनो थाखाय दिनै आन्दलन खालामदों, जे बड'फानि दैदेननायाव हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफ्रा जांख्रिखांनानै थैगिरिखौ सिगिनो हादों, सोमावनो हादों। बे बड'फानि थै माने दैदेननाय आन्दलनाव बारसोमनानै हाजार हाजार मानसिया दिनै जिउ दान होदों। बे बड'फाया जायफोरनि सिङाव थाया होननानै दिनै जुजिनानै फैबाय, बे मानसिफोरनि आथिं सुनायनि दै लोंनो थाखाय बिसोरखौनो गुरु मानिनो बिसोरनि आथिं सिङाव थाहैफिननो होननानै दिनै जोंनि बर' फिसाफ्रा जुदि बेफोरबायदि हान्जायाव थाहैयोबा बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा मा जानो हागौ? बेनिफ्राय गाज्रिसिन घटना मा जानो हागौ? बेनिफ्राय गाज्रिसिन अपमान बड'फाखौ खालामनाय जादोंना जायाखै? बेलाय बड'फानि गामिनि मानसिया, दतमानि मानसिया, बै माने लावदङानि मानसिया जुदि रामफलनि बिफांगुरिनि मानसिया जुदि सोरबा बिबाराव मायाव जुदि हाबहैयोबा बे गारलाबाथा बसुमतारी बिथांमोननि संग्राम, बे नैबे जोंहा आदा राजेन्द्रनाथ ब्रह्ममोननि, बै उर्खावदामोननि, फनेसदामोननि बे दैदेनबोनाय मोनसे समनि आन्दलनखौ नों आथिंजों जोफ्लेथारनानै जों आरोबाव गोदो जोंखौ जायफ्रा नासयदों, सोबख'दों, गादबदों, जायनिफ्राय बारग'नो होननानै जों जुजिबोदों, बिसोरनानो जाथिखौ फानहैफिननाय बायदि जागोना जायाखै? बेलाय बिदियाव बोरै थानो हाखो? दस्राफोरनि खोथाखौ दोनथ', जों बर' जाथिया प्रथम बेखौ सिदा खालामनांगोन ना खालामनाङा? खमसे खम दतमा ब्लक सिङाव थानाय नैबे बर' फिसाफ्रा, बर' बिदा फंबाफ्रा जोङो नैबे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लानांगोन। राजनिथियाव जोङो जातीय संग्रामि जोंनि नैबे धाराजों फैनाय संग्रामि बर' नेताफोरजों दाजानाय राजनिति दलनि बादै ना कंग्रेस ना बिजेपि ना एजिपि जों खुनु दलाव थानानै खामानि मावा होननाय नैबे गोरबो बिखाया बड'फानि गोथैसालिथिं मोखां जानानै साननानै जोंनि साफ्रोमबो थानाया दरखार दं। मा जागोन बिदिजों? दुखुनांथाव बाथ्रा, आं बिराद दुखुंबाय थायो। दिनैबो हनै हनै सान्थिनगरा गुरला गारला थांबायनो माबायाव माने मन'रन्जननि साइना जाहैबायनो, हनै गसाइनि सिनाया ओरै माने दुरलाब थांबायनो, हरै माने माबानो नेपाल फारना ओरै दुरलाब थांबायनो। जेब्ला खोनायो हाय रे हाय बर' जाथि मा जाखो, बिराद दुखु मोननाय फैयो। दा बेफोर जिनिसफोरखौ आङो दिनै माने दुखु मोननानै गोरबो बिखा गावना बुंदों। जों साफा साफा आन्दलनखारि बर' फिसा जोंहानो दङ जेराव आरो गावनि नेताखौ जोङो मान होआ, गावनि नेताखौ जों माने माबानानै मानिनानै जुदि सोलियाबा गुबुननि दैदेननायाव थाहैनानै राजनिति खालामनायनि मा दरखार दं? गैया, दरखार गैया। दा बेनिखाय बेखौ जों फैनो नाङा होननानैथ' रावखौ बुंनो हाया, खारन बेयो आसामनि चिफ मिनिस्टार। बेनिखाय बिथां फैयोब्ला जोंहा मोजांसै, बोरैबा जायो इनडाइरेक्टलि। ओमफ्राय जोंनि गेजेराव मा मा आंखाल दं, मा मा जेंना दं, मा मा मावनो गोनां दं, बेखिनिखौ जों अन्थ'थ दृष्टिगोचर खालामनो हायो, बिथांनि नोजोर खोख्लैनो हायो। आरो अन्थ'थ बिथाङा बेखिनि जेंनाफोरखौ बोस्रांगोन, माबाफोर आंखाल दं बेखौ सुफुंनो नाजागोन आरो माबाफोर मावनो गोनां दं इमिडियेट मावगोन। आरो बिनि गेजेरजों जुदि बिथाङा बे मावनायनि गेजेरजों बिजेपिनि जानाय प्रपागेन्डा मोनसे खालामबाबो एरिया हिसाबै जोंहा लाब जायो। बेनिखायनो बिथां जेसेबां फैयो आसलथे जोंहा लाबसो जायो। बेखौ जों बाजानानै थिग जाया, बाजायोबा थिग जानाय नङा। खिन्थु जों चिफ मिनिस्टार हिसाबै फैखागोन, खिन्थु थेवबो जों जोंनि जिथु माबा मावनो जोंनि जिखिनि खामानि मावनो गोनां बेखिनिखौ जों मावलांबाय थागोन। पाब्लिकनि गेजेरजों हाबनो गोनांखौ हाबबाय थागोन, रायजोफोरजों सावरायगोन।